थ' लोगोफोर बेनो जाबाय आल थुमामा स्टेडियाम ओमफ्रायो बे स्टेडियामावहाय गोबां रोखोमनि फुटबल प्लेयारफ्रा गेलेदोंमोन बेयो एकदम मेन लामानि खाथियाव ओंखायनो एसे साउन्ड फैबाय थादों ओमफ्राय जेरैहाय जापान भियेटनाम लेबानन चाइना बेफोरबायदि माने टिमफ्रा बेयाव गेलेदोंमोन आरो गोबां रोखोमनि टिमफ्रा गेलेदोंमोन आं गासैखौबो बुंजोबला मानो होनबा नोंथांमोना मिथिजोबखायो बयबो खुलुमबाय लोगोफोर गोदान मोनसे भिडिअ फिन खनसेबाव बरायफिनलायबाय ओमफ्राय नै दायो आङो दंफैयो आल थुमामा स्टेडियाम बे मोनसे काटारनि बिराद फेमास मोनसे स्टेडियाम आरो फुटबलनि दाखालि आं नोंथांमोननो आलजानाव स्टेडियामखौ देखायदोंमोन ओमफ्राय दिनै फैलायबाय नैथि खेब आल थुमामा स्टेडियाम थ' मोनफ्रोमबो स्टेडियामा बेलेग बेलेग हिस्ट्रि दङ आरो ओमफ्राय दाख्लैनिया बेलेग डिजाइन बेखौथ' नोंथांमोना नुखाबाय ओमफ्राय नै बिनि डिजाइनखौ नायनो हागोन बियो पुरा गल आरो बिनि डिजाइनानो जाहैबाय बिसिनि ट्रेडिशनेल जिनिखि बिसिनि धोरोमनि टफि नोंथांमोना नायनो हागोन बिसिनि मानसिफोरखौहाय आरोना नाम लालायलाङो मिथिखायो नोंथांमोना ओमफ्राय बिसोरो जि टफि गानो बे टफिनि पुरा स्टाइल आरो बिसिनि धोरोमनि रिलेटेड बिसिनि ट्रेडिशनेलजों बानायनाय आरो बे स्टेडियामा ओमफ्राय बियो दाख्लै आं नोंथांमोननो देखायनाय स्टेडियामनिफ्राय एसे गिदिरसिन दाख्लैनिया 40,000 अडियेन्सफोरनि केपासिटि दङमोन ओमफ्राय बियो बांसिन आरो 44,400 मानसि हाबनो हायो आरो खनसेयावनो बेवहाय एक्चुअलि जोङो हस्पिटालाव फैदोंमोन ओमफ्राय सुजाजों आंजों ओमफ्राय हस्पिटालनि खाथियाव गोग्लैयो आरो बे आल थुमामा स्टेडियामा ओमफ्राय बेखौ एसे देखायनि खाथियाव थांनानै नायलांबाय था लोगोफोर बिराद लांदां नै खालि जाजोब्बाय बेयाव दायो रावबो थाला दाख्लैनि स्टेडियामावथ' बुहुत मानसि थायोमोन भिर फेमिलि मानसिफोर बायदिसिना ओमफ्राय बेयावहाय गैया नै सुनसाननो एसे बार जाथावथाव बेरायनोसै थ' नै बिदिनो जोङो बाहेरनिफ्रायनो लानो गोनां जाबाय सिङाव थांदोंमोन बे स्टेडियामा टटेलि क्ल'ज आरोना आं दाख्लै देखायनाय बायदि नङा सिङाव हाबनो होआ बाउन्ड्री दङ नै इसनिया तुझे कैसे लग रहा है यहाँ के ये बहुत खूबसूरत है आल जानब से खूबसूरत नहीं है लेकिन ओमफ्राय हाँ तू जाना चाहिए था एसे देखायनोसै दंफां लाइफाङाव माने फिल्डआनो बेलेग जायो बार बैखिनियाव बिराद गरम मोन्दोंमोन ओमफ्राय दायो नैयाव फैनाय लोगो लोगो थान्दा मोनबाय ओमफ्राय बे स्टेडियामखौ बानायदोंमोन इब्राहिम एम जायदा आरब इन्जिनियारिंनो Oh my god रास्ता नै लामायाबो बिदिसो जों बेलेग साइडजों थांफ्लांदोंमोन ओमफ्राय थांबाय थागासिनो बेलेग साइडजों दायो रानख्रावजोब्बायलै बेयाव होजोंहाय मारै जाखो ओमफ्राय नै मा बिबार जाखोयो ग्रीन नेचार नुदों एसे काटाराव बुहुत खम जायगायाव ग्रीन नेचार नुयो आरो ओमफ्राय गोबावजों खेबसे बिदि ग्रीन नेचार नुबाथाय खुसि मोनलायलायो आरो ओमफ्राय देखायलांबाय थानि जेसेखिनि देखायनो हायो नायलांबाय था लोगोफोर ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायगोन मोजां मोनगोन ओमफ्रायो कमेन्ट खालामनानै खोन्था स्टेडियामनि भिडिअखौ नायनानै मारै मोनो मोजां मोनाबा आं बन्द खालामगोन आरो नेक्स्ट टाइमनिफ्राय आरो आं बानाया भिडिअखौ ओंखायनो खोन्थाबानो जाबाय नोंथांमोना अननानै नायदो बिराद सुनसान आरो बेयाव दाखालि आं जे जायगायाव स्टेडियामाव थांदोंमोन बेबायदि नङा बेयावहाय एसे बिराद खालि बे जायगाया ओमफ्राय रावबो गैया बेयाव मानो होनबा बे टटेलि बन्द जाबाय आरो भिडिअ लानो फैनायावनो मा जाखो हाखु दाखुनो खारस्लाबबायनो हायासै गारि फैना होबाय लांनो थाखाय जोंखौ ओमफ्रायो लोगोफोर भिडिअखौ कन्टिनिउ खालामगोन भिडिअखौ नेक्स्ट अफआव गोदान जायगायाव थांलायगोन भिडिअ लाबोनो बहुत लोग होते हैं बना चुकी है वाह
हो चुका है बताओ हाबनो मोनो ना मोना नायनोसै मा जायो रावखौबो नुवाखै बेयावथ' ओमफ्राय दायो थांफिननोसै लोगोफोर नैबेनोमोन आल थुमामा स्टेडियाम भिडिअ खालामबाय थानायावनो माबाया फैना होबाय गारिया जोंनि एकोमोडेसननिया लांनो थाखाय ओमफ्रायो बिराद गोख्रै फैनांबाय डिउटियाव मानसि दोनलांनांगौ दङ ओमफ्रायो दायो थांफैयाबाथाय जों मेट्र'जों थांनांगोन ओमफ्राय मोनागोन नालाय ओंखायनो थांफानोसै थ' लोगोफोर आसा खालामो भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनबाय बेखिनियाव फोजोबनोसै भिडिअखौ लोगो मोनफिनगोन नेक्स्ट गोदान मोनसे भिडिअ